आरो बिटिसिनि जेंनाफोरखौ लानानैनो सावरायलायबाय थायो, नाथाय बायरा जों आसाम पलिटिक्सआव थाङा। बिजेपिखौ सोआ होननायनि सायाव मानगोनां सार स्पिकार सारा मा बुंखो? बिजेपि दोलोखौ हाबा बिटिसिआव फैयोब्ला बे खोथाखौ मानि थाखाय बिथांमोना बुङा? आं सानो बेफोर बेलायाव जोंनि बिटिसिनि सुबुंफ्रा जाहैबाय बिटिसिखौ लानानैनो बेस्थ'जोब, गतिके बिटिसिनि सिमा आरो बिटिसिनि जेंनाफोरखौ लानानैनो सावरायलायबाय थायो, नाथाय बायरा जों आसाम पलिटिक्सआव थाङा, जों नेसनेल पलिटिक्सआव थाङा। खिन्थु दिनैहाय नेसनेल आरो माने स्टेटनि दिनै जेफोर माने माखासे बिखान्थिफोर प्लेनिंफोर, बे प्लेनिंफोर जाहैबाय जोंनि हादोरनि बे बिटिसियानो जा कार्बि आंलंआनो जा बेफोरखौबो लाफानानै इउनियन टेरिटरियानो जा लादाखआनो जा बेफ्रावबो जाहाथे हादोरनि एरिया डेभेलपमेन्टल' नङा नोगोरारिफोरनिबो जाहाथे मुलाम्फा जानो हायो, बिसोर मदद मोननो हायो, बेबायदि हाबाफारि लानानै नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि स्टेटखौ दैदेननायाव बेफोरबायदि खामानिया जागासिनो दं, मावगासिनो दं। दा ओंखायनो बे बेलायाव सानो मा माने बे पार्टि होनोब्ला बे बायहानि माने बे बिटिसिनि पार्टि नङा बे होननाया सानबाय थायो, नाथाय जेफोर माखासे दिनै बिटिसिनि मानसिफ्रा सुजुग सुबिदाखौ मोनबाय थादों, बे जे सेन्ट्रेल सरकार जायखौ बिजेपि सालायदों, आसाम सरकार जायखौ बिजेपि सालायदों, बिनिफ्रायनो जे जाफैगासिनो दं मुलाम्फाया बेखौ साननो हाया। दिनै बर' गोरोबथा 2003 मायथाइयाव खुनु कंग्रेसा मालाबाबो बर'फोरनो संबिजिदारि मोनथायखौ होआखैमोन, नाथाय बै समाव बाजपेयी आरो जोंनि माने एल.के. आडवाणी मानाव गेदेर बिथांमोननि उद्योग लानायावनो फार्स्ट बे बड'लेण्ड ओनसोला भारत संबिजिरनि दथि सिदोलाव गावनो खुंनो हानाय खुंथायनि गोहोखौ मोनदों। बिनि उनाव जेफोर बेवहाय गोरोबथायाव होदोंमोन, बे गोरोबथायाव होनाय बायदियै दिनै बिटिसिआ दाजाबाय, जोङो गावनो आयेन दानो हानाय गोहो मोनबाय 40था डिपार्टमेन्टआव। जों बेवनि बाजेटखौ गावनि गोसो बायदि बबे बिफानखौ मावनो गोसो बेफोरखौ जों खालामनानै लानो हानाय बे गोहोखौ मोनबाय। 4 जिल्ला जाबाय, दिनैथ' 5 जिल्ला जाबाय, बिफानारि अफिसफोरखौबो जों गायसननो हाबाय आरो बेखौ लानानै दिनैहाय ब्रैथि खेब ना बाथि खेब, ब्रैथि ना दानि इलेक्सना ब्रैथि बाथिलै बाथि खेबसिम इलेक्सन जाफैलायनायनि गुदियावनो बिजेपि 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन बर' आफादफोरखौ लाजोबनानै इनक्लुडिं एनडिएफबि जे बिटिआर गोरोबथा होननानै दा बुंबाय थादों, बे गोरोबथानि गुदियानो जाहैबाय बिजेपि। मानो होननानै बुङा बिजेपिया हादोरनि गेजेराव बड'लेण्डआवबो जाहाथे आब्रुथि आरो सान्थि बेखौ लाबोनानै जौगाखांनायनि खामानि जाहाथे जानो हायो, बिनि थाखाय बर' दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै बेवहाय बुजा फरा खालामदों। जेखौ नांगौ होनदों बे समाव बै समनि एबसुनि दैदेनगिरि, एनडिपिनि दैदेनगिरि, इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेखौ नांगौ होनदों बेखौनो होनानै 2020 मायथाइयाव गोरोबथा जादों। गतिके बिजेपि नङामोनब्ला बे गोरोबथायाबो जानाय नङामोन। आरो दिनै राजखान्थि बेलायावबो थांनाय जिथु सरकार दानाय बिटिसिआव इउपिपिएलआ 12था देरहादोंमोन आरो बिजेपिया 9था देरहादोंमोन। गतिके सरकारखौथ' दानो हायामोन, नाथाय बिजेपिया गुबुन गुबुन हानजानि मानसिखौ लानानै फैनानै बे सरकारखौ दाहोनाय जादों। आरो बे सरकाराव बिजेपिया बियो बिटिसिनि बर'फोरनिनो, गतिके बेखौ बर'फ्रानो नेतृत्व होथों होननानै प्रमद बर'खौ चिफ आरो गबिन्द बसुमतारी बिथांखौ डिपुटि चिफ आरो कातिराम बर'खौ स्पिकार होनानै बे बिटिसि सरकारखौ बिजेपियानो खालामना होदों। नङाब्ला बिजेपिया माने गावबो मोनसे रल लानानै गावनि नेतृत्वआव सरकार खालामनो हायोमोन। गतिके बे गासैखौबो जुदि नोङो नायो दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ क्लियार खालामना होबाय, माने एडुकेसन मिनिस्ट्रिनिफ्राय अलरेडि तेजपुरनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिनो दायथ' हरबाय। तेजपुरनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया दिनै बेसेबांबा गोबाव जाबाय आरो, बोसोरसे बारबायानो आरो हा नागिरनाया आरोखि, खिन्थु दिनैसिमबो जों हाखौ होनो हायाखै। दा सेन्ट्रेलनिफ्राय क्लियार, गासिबो क्लियार। गतिके बिजेपिया बेखौ खालामजोबदों सेन्ट्रेलनिफ्राय। 1500 कौटि थाखा पेकेजनि बेलायावबो अलरेडि टकेन मानि होननानै बाजेटनिफ्राय क्लियार खालामबाय। दा जेसेबां कमिटमेन्ट दंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फ्राय खामानिफोरखौ मावजोबनाय जादों, स्टेटआबो मावगासिनो दङ। गतिके गासिबो दिनैनि बिटिसिआव जों जेखौखि नाया रायलाया बेवहाय बिजेपिनि आखाइ दं। दिनै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ इउनिभारसिटि आपग्रेड खालामबाय, थ' सोर खालामखो? बिजेपि, हिमन्त बिश्व शर्मा, नङा होमबा? आगोलावबो बेबायदिनो दिनै तामुलपुराव मेडिकेल कलेजखौ लुदों एकर्ड मथे। गतिके एकर्ड मथे खोथाखौ मानिनानै सोर अनहरखो सोर मावहरखो जे आसाम गभर्नमेन्टआ आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेबायदिनो बोसोरफ्रोमबो 50 कौटि एडिसनेल गुडविल मिसननि नामाव फैसा हरबाय थाबाय लामा बायदिसिना बानायनो, सोर हरखो? बिजेपिया। गतिके गासिबावबो दंजोबो। ओंखायनो आं सानो बिसायख'थियाव रायजोफोरनि गोनो गोथोआ जेबो थानाय नङा। भट होनाया बेलेग बाथ्रा, नाथाय बिजेपिया बायह्रानि बा बिजेपि फैबा जोंहा लाब जानो नङा होननानै साननायफ्रा बे गैया जागोन। राजखान्थियाव जोंनो मोजां सिन्था मोजां पलिसि लाग्रा मानसिसो नांगौ। दिनैबो देशआव बेनो जादों। नरेन्द्र मदिनि पलिसिजों दिनैहाय फोर्थ माने पजिसनाव मोनबाय इक'नमिकआव वर्ल्डआवनो आरोखि। मानि थाखाय नेता गोदोथ' बिजेपिनि नामखौनो मिथियामोन, दा हिमन्त बिश्व शर्मा दायथ' लानानैबो दिनैहाय बेबायदि जागासिनो दं। गतिके आं सानो आरो बे बेलायाव रायजो राजाहा इसेबां जेबो थाया। जेब्ला बिसायख'थियाव बेफोर बाथ्राफोरखौ सावरायगोन, खेंफोरथिलायगोन। अदेबानि भट होनाया गावबा गावनि बाथ्रा आरो बिजेपिनि गासै केन्डिडेटआनो गावबा गाव गामिनि जागोन, जायगानि सिनायनाय मानसियासो जाजोबगोन। गतिके बिजेपि नुहुरनाय नङा, केन्डिडेटखौसो नुगोन आरो बिसायख'थिनि समाव। गतिके केन्डिडेटआ जुदि रुजुजाथाव हिसाबै मोजांब्ला बेनो भट होगोन। जुदि केन्डिडेटखौनो पसन्द गैयाब्ला अब्लाथ' नोङो पार्टिया मोजां बुंब्लाबो होनाय नङा भटखौ, नङा होमबा? गतिके बिनि सायावबो सोनारगोन, केन्डिडेटनि सायावबो सोनारगोन, पार्टिनि पलिसियावबो सोनारगोन आरो पार्टिनि खेंफोरथि होनायावबो। गतिके राजखान्थियाव बेबायदि जेबो गैया। भारतआ मोनसे नोङो गणतान्त्रिक हादोर आरो बेवहाय राजखान्थियारि भाबै माने बयबो माने बाहागो लानो हायो। आरो बे मोनसे राजखान्थियानो जोंना बेबायदि थायो, रिजनेल पार्टि आरो नेसनेल पार्टि। गतिके बिजेपिया नेसनेल पार्टि, पार्टियासो नेसनेल, खिन्थु मानसिया रिजनेल, जायगानि मानसियानो जाजोबगोन गासिबो, रावबो बायह्रानिफ्राय बेवहाय केन्डिडेट गैया। आरो जुदि सरखार जायोबा बिटिसिनि बिजेपि मानसिफ्रानो बिटिसिनि थाखाय कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बायदि गावबा गावनो मावनो हाजोबगोन। दा बर'फ्रा जुदि गावसोर मावना लानो सानजोबोब्ला बेखौ मावना लानायावबो बिजेपिया जेबो आपत्ति गैया। गतिके सरखार जाबाय, अथरिटि जाबाय, अथरिटिया बेखौ मावलांनो हागोन। दा बेसेबां बोसोन होनो हाग्रा मानसि फैयो बिनि सायावसो सोनारगोन।